बिबारसो खानो थिनहरदोंमोन माथो आंलाय। ओमफ्राय नों बिबार खानो फैनाया जौसो लोंबाय आरो बेवहाय मन्दिराव बावनो थाखाय बिबार खानो थिनहरनाया नों बेवहाय जौसो लोंफैथारबाय आरो। माबाहाय सोमस्रि आंसो साखिनो थिनदों गोरा जादों ना गुरै जादों होननानै। बे खोथा नङा हांग्रिमोनदि बे सन्थलानि आखलबाथाय जेराव जौ नुयो बेवहायनो रोदा सुखायो सिखारनोनो रोङा। हे गसाइ आसोला जोंखावथारबाय माथो दिनैलाय। दे जिरायथ' नोंबो आं सियार लायना फैनि। नाङा सियार लायनाङा सन्थला अखा नायबानो जौ लोंथिंग्रा नोंनि आखलखौ आं मोजां मोनाखै दै। बादो नोंनि बे डायलगखौ जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौखौ। आरे सोमस्रि नंगौखौसो बुंखायोदा आंलाय। बिदि होननानै नोङो मावा दाङालासिनो मालायनि सा सा जानो लुगैब्ला रंजानो लुगैब्ला जागोन ना सन्थला। नों मानो बिदि सन्थला नों मानो बिदि? बावबायलां माबायदिमोनथाय आंनि महराबा। आयना नायिया बेसेबांबा गोबाव जाबायलां। आयना नायनो बावलायलाङोलां। बिनिखायनो गावनि महरखौबो बावनानै थायोलां। मालाबा आंनि बायदि सोरबा डुप्लिकेट ओंखारब्लाबो आं सोरबा मालायसो सानलाय लांगोनब्रा। आयना नाया नालाय नायनांसिगोन र' आं माबायदि मार। खर'आनो गाज्रि जामारबाय माबा बुंबा माबा बुजियो। बांद्राय जौ दालों दालों होननानै मोजां बुंब्लाबो मानिया। मालाय नारखोआ गावनि बिसिजों लोगो नांनानै जौ फाननानै मालाय हा हु बायबाय न' बांबो लुबाय आरो नोंहा बिनि उल्थासो हा हु फाननानै न' बां फाननानैसो जौ लोंगोन। हाब बिदि नंद्रायाब्रा आङो ना हांग्रिमोनदि। आंलाय नोंसोरनि खोथाखौलाय माथो बुंनोसै आंहानोबा मा जानानै दङ। बिदिनो जौखौनो लोंबाय थादो दे नोङो फुंनिफ्राय मोनाजासे न'आव मा दं मा गैया बेफोरखौ उदिस लानाङा। हा नोंहाबो जौ लोंनायखौ एसे खम खालामदो आरो। आं बायदि मानसिया जौ लोङाब्ला नोंसोरनि जौ संनायखौलाय सोर लोंनोब्रा। जों बायदि मानसिबो थानांगौलै। लोंनानै गाव थिग थायोबानो रावबो गाज्रि मोना। लोंनानै न'आव मा दं मा गैया बेफोरखौ उदिस लानांगौ अब्लानो रावबो मानसिया जौ लोंनायखौ गाज्रि मोना। आरो जौ लोंनानै न'खरफ्राव दावराव दावसि खालामनाङा अब्लानो रावबो हिनजावफ्रा गावनि फिसायखौ जौ लोंनायखौ बन्द' खालामनायबो नंखाया। हांग्रिमोनदि माथो आदा नारजि बुदांसो फै जिरायफै। आं जिरायथ'ला दे। नोंसानाव हाफां दंफैयो नामा बेखौसो खबर लानो फैदों आं। गैया फैयाखै। बिमा बिफानि न'आवबो फन खालामहरदोंमोन आं गैया बेवहायबो थाङाखैनो। मा नांलायलायदों नामा? दे हाफाङा फैयोब्ला उनाव खोन्थाहरबानो जाबाय आंनो। मा जामारदोब्रा नारजि बुदां? माथो आंलाय जेबो खबर मोनथाराब्रा। खबर मोनबाबो आग्लाय खोन्दा जोबथारनायावसो मोनोलै खबरफोरखौ बोराय जाफ्लेबासो। जागोन दे आदा। हांग्रिमोनदि मा जामारदोंलै? हाफां नागिरलायनाय जादों माथो। नों एसेबो खबर मोनथाराखै आरो आदा नारजि बुदाङा जेलावसो दंहैयोमोन। आं आदा नारजि बुदांनाव सोंनो सानदोंमोन नाथाय सोंनोबो लाजिलाय लाङोना बोरै सोंनो जाबाय आंबो। आरो जेलावबो हाफाङानो रागा जोंनानै थिनहरनाय बायदि जादोंना बेनिखायनो आं जेबो बुङासै। ए गसाइ हाफाङासो गावनि हौवाखौ जेलाव थिनहरलायदों होमबा? औ सोरबा बेलेग हिनजावजों लाइन मारिदोंना मादोंनो आदा नारजि बुदाङा बेखौ रागा जोंनानैनो थिनहरदों आरो जेलाव। हे गसाइ थबा थबा बिदिबो जालायो आरो। सोमस्रियाबो आंखौ जौ लोंबाय थानायनि जेलाव सोहराबानो जाबायलै। हा लोंनानै न'खराव दावराव दावसि खालामनाङा बुला बुलि खालामनाङा ओरैहाय। जौ लोंबाबो दावराव दावसि खालामालां। बे जाम्बाथार आखुनि मानसि नङाब्रा आं जौ लोंबा न'खराव दावराव दावसि खालामग्रा नङालां। बैफोर हौवाफोरा हिनजाव साइसब्रा जौ लोंनानै न'खराव हिनजावफोरखौ बुलु बुला खालामग्रा दावराव दावसि खालामग्राफ्रा बिसोर हौवायाव गोलैयाब्रा। दुरबलथासो बिसोर बायहेराव दावराव दावसि जानायखौ न'आव थिखोफैग्रासो हिनजावनि सायाव। आं बिदि टाइपनि हौवा नङाब्रा। आयु बाला मा नुनांगौ नुखो आंलाय? दाख्लै देलाय मुसुगुर फुलायलायसोलाय माथो। मा नुलायखो नोंहालाय? नोंसोरनि जरा जरा जौ लोंनायखौ नुनानै आसरित मोनदों आरो। ओइ थङालि बहा जौ लोंनाय नुलायखो नोंलाय? नों नुदों नामा आंखौ जौ लोंनाय? थिग बिदिनो नोंसोरबायदि मानसिफोराना माबा नुसिगोन मालायफोरनो बारा खोन्थाहैसिगोन आरो दा जौखौनो लोङाखै आङो माबा जौ लोंनायसो नुलायबायनो।
बिदिनो खोनानाय बाथ्राफोरखौबो जायाफ्रामानो माबा खोनासिगोन माबा खोन्थाथिंसिगोन आरो मानसिफोरनो ना बिदिनो मालै मानसिफोरा माबा नुयो माबा खोन्थाथिङो मोजाङै खोथाफोरखौ खोनासङालासिनो बुजियालासिनो मालायनि बारहावाजों खोनानायखौनो लानानै गामि गामि बांसावहैलाबायसिगोन आरो खायसे हिन्जावफोरनि आखलफोरासो बिदि बे हिन्जावफोरनि आखलजोंनो गोरोबथारदों बे दाउस्रि देलायनि आखला जालायखो हा मानोथो फैदोंमोन नोंलाय मानो फैदोंमोन खोन्थानोसो बावदों आं माथो हाफाङा खारबायनो हौवाजों होखारजानानै सोर खोन्थागोन नोंनोलाय आयौ बाला नैबे दाउस्रि देलायानो मिन्थिया जाबाय नैबे दाउस्रि देलायाबो मोनसे बेंकसो खोथा खोन्थाथिंनायनि खोथा बुथुमनायनि मोनसे बेंक मिन्थिबाय बादे नोंनि फौसुलिया खोथाखौ खोनासं आं मोनसे खोथा खोनागोन 10टा बानायना खोन्थाफैगोन थिग बिदिनो नोंथांमोनाबो सोरबाफोर सोरनिबा खोथा नोंसोरनि सिगाङाव रायखुमा फैयोब्लाथाय नोंसोरबो थाब मानिनाङा दे गावनि मेगनजों नुवा गारानो दे खायसेया खोथाफोरखौ बानायबो बुङो नंथारै खोथाफोरखौबो बेनिखायनो सोरबा नोंनि सिगाङाव मालायनि खोथा खोन्थाग्रा मानसियाबो मोजां नंजोबा बेनिखायनो नोंसोरो दाला दे जेब्ला गावनि मेगनजों नुवागौ माने आरो मानसिफ्रा बुंफैगोन आंनि मेगनजों नुथारदों होनबाबो दामानि नोंनि मेगनजों नुबासो मानि आंबो खोनादों दा हाफाङा न'आव गारनानै खारनायखौ सोरबा हौवा गोसथोनाय दंखायो बे ओइ थङालि नोंलाय माथो दहायसो न'निफ्राय होखारजादों होननानै बुंदोंमोन दा न'निफ्राय खारदों जालायबाय सालाय नालाय फिस्लायो आरोहाय एसे गावबागाव एडजास्ट खालामनानै बुजिदो बाल हाय नोंसोरजों थाबाय थालां थांनोसै बे दाउस्रि देलायाना देन्जार फाख्रि मारले मानसिया दे नोंहाबो जौआ थाब लोंनानै थांदो मानसिफ्रा दा नुबाथाय माबा माबिसो सानगोन हौवा गैयि न'खरफोराव हौवाफोर फैजाया दे जागोन अपना काम बनता भर में जाए जनता अपना काम बनता भर में जाए जनता सार बेबायदि मेथाइ खननाङालै मानसिफ्रा खोनाबा उसुबिदा जागोन मानसिफोरालाय जेब्लाबो जेखौबो जेरैबो जेथिंबो जेब्लायबो सानफ्रामबो उसुबिदाखौनो मोनबाय थाखायोब्रा बे जुगाव सोर मानसि दङ उसुबिदा गैजायै जेरै जानो गैयै मानसिफ्रा गाबोन फुङाव बहा खामायनानै मा मोनजागोन बहा बोथिसे माइरंखौ लाबोनो हागोन बेखौ टेनसन जागोन आरो एसे गोनांफ्रा सानगोन गाबोन फुङाव मैसो बेदर जागोन ना गाबोन मोनाबिलियाव बोरमा बेदर जागोन बेफोरखौ टेनसन जागोन आरो एसे गोनांफ्रा गारिनि टेनसन जागोन आंनाव खबनै गारि दङ खब्रै गारि लानांसिगोन सानगोन खब्रै गारिफोरा सानलायसिगोन आंनाव खब्रैल' गारि दङ ओरैबायदि गारि लानांसिगोन सानसिगोन आरो गोनांसिनफोरा सानलायसिगोन होद फिसा गारिफोरखौलाय मानो नांबावगौब्रा हेलिकप्टारखौनो लानोसै सानलायसिगोनलाय हेलिकप्टार गोनांफोरा सानलायसिगोन हेलिकप्टारखौल' लानानैलाय मा जानो सारा बुहुमखौनो गावनि आखाइ मुथियाव खालामनानै लानोसै बिदि सानो आरो लायोबो बेनिखायनो बुङो आङो गासैबो मानसिफोरनाव उसुबिदा होननाय बेसादा थायो जेरैबो जेब्लाबो मानसिनो थोनोनो रोङा नांगौआनो जाबाय थायो बेनिखायनो अपना काम बनता भर में जाए जनता सार बिदि नङाना नों रायजोनि थाखायबो मोननैसो मोजां खामानि मावनानै दिन्थिथारनांगोन सार जागोन गाबोन मोनसे जायगायाव खुन्दुं राननो थांनो नागिरदों आं आच्छा मोनसे खोथा ना सार मा खोथा सार नोंनाव हाबनाय गुलिया नों लाबोनाय पिस्तलनिफ्रायनो ओंखारबोनाय गुलिनो नंगौना नङाब्रा खोथाया पाक्की खबर ना नंगौ सार नंगौ र' नों बेटी गावखौनो रानि लक्ष्मी बायदि साननानै लादोंना नोङो अमा राजानि सासनाव र' बेटी नों ओइ गारिया दोननो थां जागोन सार आंखौ गुलि गावलायग्रा ना नों साम' खिग्रि आंखौ नुबाय मेडाम माइसि होख्रावो बियो आंनाथ' खोमायानो फारसे जाला मेडाम बिनि होख्रावनायखौ खोनासंनानै होख्रावथों बेसेबां होख्रावनो हायो बियो ओंखाम मोनजायाबानो दै मोनलोङाबानो गावनो होख्रावगागोन बियो थांलाय बिनि खुगानि टेपखौ खेवनानै होलाय मा बुंनो नागिरदों बियो आंखौ जोबाय मेडाम ओइ नालायथि साम' खिंख्रि मालायनि हौवा सेग्रा मालायनि हौवा सेनाया थोआखै नोंनो दा किडनेप खालामनो सोलोंबावबाय मानसि गावनोबो सोलोंबाय मानसि बुनोबो सोलोंबावबाय नों माबायदि गोसोनि मानसि नों साम' खिंख्रि ओइ हापां खुगा जिब्लां नोंनि गोरोन्थिया बेनो जे नों जोंनि खोथाखौ खोनासंनो नाङामोन दिनै जोंनि खोथाखौ खोनासंनो थाखायनो नों साजा मोनदों बेनिखायनो साजाखौबो लानो थियारि जादो खोनाबाय नोंसोरबो बेनो जानो लोंनो जेबो होनाङा बेयो बेबायदिनो सेवनानै थाथों ओइ साम' खिंख्रिनि खिबु सोलाग्रा सैमा बांग्राफोर नोंसोर मा मोनदों साम' खिंख्रिया मोसा होनबानो मोसानाय साम' खिंख्रिया मानसि बु होनबानो बुनाय नोंसोरना जेबो खामानि गैला नामा मालायनि थिननायल' खामानि मावगोन आरो गाव गाबाव मावनो जेबो जानो रोंला नामा नोंसोरो मावनानै जानो
बेनि खुगाखौ बन्द' खालामदोलै थांनोसै खोनासं बाबायलै आंखौ जोदोंना नोङो आरो जोबावगोन आं नोंखौ मासि बारा खिन्थिदोंलै नों हिनजावा बे बारावनो बार बेजों बुलायनानै थाङोब्ला आं गनाय नंखाला बेनिखायनो माबा मोनसे खायदा बोराय बाहायखानांसिगोन आं खायदा बोरायखौबो मोनखाबाय आं मेडाम दे जागोन आं खुगाखौ टेप लगायनानै गालांगोन आंखौ जोगाना नों बाहले बे बाराव थैबाय हाफां मायाव जोनांगौ मायाव जोखोलै बे हिनजावा आयदै आंनि सोनसुलावनो जोनानै होबाय बे समावनो सम खारखुमायाबा जानाय नंला खारखुमानोसै आं आखाइनि खानाय दिरुंखौबो दा खानानै होबावबा जाल्ला जागोन बेनिखायनो खारखानोसै आं आदै साबाय दा बोरै हासुनांगौ जाखो